हेलो फर्स्ट टाइम माने सिगां खनसे नायलांबाय थादो लोगोफोर नै बिथिं माने एकदम माने गिदिर नायालाय किन्तु मिनिमाम 15 केजिसो जानो हानाय बिराद गिदिर आरो 15 to 10 नि गेजेराव जानो हानाय आरो नाया थ' लोगोफोर नैबे पार्कनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय बारा एसेबांथ' देखायनांगौ बुस्थु गैला माने बेवहाय फट'शुटनिसो एसे मोजां आरो जायगाया